खुलुमबाय अनदायग्रा गासै दुलाराय बुहुमनि गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै बे सम आरो मुगायाव इसोरनि गेदेर अननायजों दिनै बे सेक्रेड हार्ट काथलिक हाग्रामारि गामियाव इसोरनि अननायजों आङो लोगो मोनफैनायखाय इसोरखौ हामबाय होदों आरो दिनैनि बे सम आरो मुगाजों लोगोसे आंनि गेजेराव आंनि साखाथियाव जिरायना थानाय मानगोनां जोंनि गेजेराव आफादगिरि दं आरो बिथाङा इसोरनि सासे धोरोमसुला आरो बिथांनि गेजेरजोंनो दिनै नैबे माखासे हाबाफारिया जोबोर मेहेरगोनां ओंथि गोनां आब्रुथि गोनां जाबाय आरो जागासिनो दं दिनै बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिया मा आरो माबेनि गेजेरजों बे सोमोनांथाव इसोरनि मेहेरगोनां ओंथि गोनां आब्रुथि गोनां हाबाफारिया जादों आं दिनै बिथांखौ गिबियावनो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आङो बे इसोरनि गेजेरजों बिथांखौ खुलुमनाय थाबाय बरायनाय थाबाय गोजोन्थों अनदायग्राफोर दिनै बिथाङा मा नाम आरो बिथाङा मा बिबानाव दं बिथाङा गावनि खुगाजोंनो बिथाङा गावनि थार आरो गासै बाथ्राखौ जोंनि गेजेराव बेखेवनो हागोन आं बे समाव बिथांखौ सोंनो लुबैदों आदसा मानगोनां जोंनि जाय अनजाग्रा फंबाया दिनै आंजों लोगोसे साखाथियाव थानायाव माखासे आं बिथांनाव गोबां गोनांथार बाथ्राफोरखौ सोंनायफोरजों लोगोसे बिथांनिफ्राय जोंनो थार फिननायखौ जों मोननो हागोन आदसा नोंथाङा सासे काथलिक आरो सासे मोजां इसोरनि दैदेनगिरि आरो सासे मोजां बिबानगिरि बिथाङा गावनि सिनायथिखौ गावनि खुगाजों गिबियाव होदो बेनि उनाव आंनि सोंनो गोनां गासै हाबाफारिखौ आं नोंथांनो सोंनाय जानोसै हामबायसै आदा दैमालु बर' नार्जारिनिसिम आरो लोगोसे जोंनि नायगिरि रायजो राजा नोंथांमोन आंनि मुङा मुस्रि आलफ्रेड दैमारि आङो नैबे 100 बोसोर जुबिली खुंथायनि पानजाय आफादनि आफादगिरि जोंनि गामिया ओरैनो हाग्रामारि खिन्थु गिर्जा हिसाबै जोंहा गोथार मैखुननि गिर्जा हाग्रामारि ओमफ्राय नोंथाङा बे हाग्रामारि एबा सेक्रेड हार्ट एबा गोथार मैखुननि गिर्जानि एबा नैबे मोनसे सेलिब्रेसन एबा 100 बोसोरिया बे सेलिब्रेसननि माबाफोर नोंथाङा बिबानाव दं नामा बेखौ एसे बुंनो हागोन ना औ आङो नैबे पानजाय आफादनिनो आफादगिरि जोङो नायबाय जोंनि गामिया 1926 मायथाइयाव जोंनि गामिया फसंजादोंमोन बेनिफ्राय फैयै फैयै नैबे 2026 थारमाने 2026 मायथाइयाव जोंनि गामियाहाय 100 बोसोर जाफैयो दा बेयाव आं नैखौ बुंखालांनोसै नामा दानो दा माने जोंनि गामियाहाय जागायजेननायाव मात्र 9 दङमोन आरो बे 9यानो दिनै बिथांमोना गोदो ख्रिस्टान जायैनि सिगां बिथांमोना ओरैनो गोदाव सोराव दङमोन बिदिनो बिथिं ओरैनो थालाबायगोमोन बेनि उनावहाय बिसोरो बेबायदिनो ख्रिस्ट धोरोमनि धोरोमखौ बिथांमोना नाजावनानै दिनै बिथांमोना बे 9जोंनो जमा जानानै बिसोरो बांद्राय नङामोन 9जनल' दङमोन 9यावहाय बिदिनो बिसोरो थाज्लायनानै दिनै मोनसे गामिखौ सोरजिदों आरो बेबायदिनो जोंनि गामियाहाय हाग्रा बारिमोन बेयावहाय गोबां मोसा मुफुर लख्रा बेबायदि मोनोमोन बेबायदिनो जोंनि आबै आबौमोना जोंनो खोन्थालांदों आरो दा बेबायदिनो मोसा लख्रा हाग्रा बंग्रा थानायखाय बे गामिखौ हाग्रामारिबो मुं दोननाय जादों आरो गामिया बिनि थाखायनो आरो गोदोआवथ' बेबायदिनो मोना जों खोनायो जेनेबा थालिर बारिखौ गय कलबारि होनना बुंनाय आरो गय बागान गोनांखौ गय बारि थिग बेबायदिनो जोंखौ हाग्रा बारिखाय बेखौ हाग्रामारि बेबायदि होननानै बिथांमोना हाग्राबारि माखासे जाहारबारिसो लानो बर'नि नामखौ बर'निखौ लानाय जादों औ दा बेबायदिनो लाबाय आरो दिनैसिम बेनो दङ आरो माथ्र जोंहा गिर्जाया नाथाय गोथार मैखुननि जिसुनि गोथार मैखुननि गिर्जा औ बेसिखिनियानो आदा आदसा दाथ' जों नैबे हाग्रामारि बे गामिनि सोमोन्दै जोङो माखासे थाखोमानाय बेनि मुंखौ जों मिथिबाय आरो माबेनिफ्राय जेरै मोनसे न'खर दंमोन आरो बे न'खर जाय गिबि जाजेननाय बे न'खरनि मुंफोरखौ एबा नामफोरखौ बिथांमोना दंना गैला बेखौ एसे बुंनो हागोन नामा औ आदाया थिगखौनो सोंदों खोथाया थारमाने जोंहा आं बुंदोंमोन 1926 थारमाने 1926 मायथाइनियाव जोंहा 9 जादोंमोन
बेनिफ्राय पपुलेसन बै 9 10 दङमोन आरो दा फैयै फैयै बे 100 बोसोराव जोंहा 75नि न'खर दङ जोंहा आरो जोङो नायोब्ला जोंहा 81 जायो एक्चुअलि खायसे जमाहैनो दङ गुबुन जायाखै बिसोरो हाबा जानानै दङ गुबुन जायाखै खिन्थु नैबे जुबिलिनि उनाव बिथांमोना गुबुन जागोन गुबुन जायोबा जोंहा आरो बारायगोन आरो न'खरनि अनजिमाया खिन्थु दायो नैबेसिमहालागै जोंनियाव 75ता न'खर दङ आरो पपुलेसननि पाटार्नखौ जुदि जों नायोब्ला जोंहा माने 400 प्लास दङ गोरलै गथायनाय बेबायदि आरो दा बेनो आदा जेनेबा गोदोआवथ' गोबां बिदा फंबाय बुरजामोन ना 400नि बारा दङ गोदोनियाथ' एसे बुरजा दंमोन ना दा जोंहानो आदा जोङो बिदा फंबाय 6 जन आरो आबौनिया जोंहा 9 जन दङमोन दा बिदि आरो दा ओंखायनो सुबुं अनजिमाया खोब बेबायदि जानानै दङ आरो ओमफ्राय आदाया मोनसे खोथा सोंदोंमोन जोंनि बिथांमोननि मुङा मा थैनाया ना जोङो आं एसे गोसोआव गैया ओंखायनो आं मबाइलजों लाना बुंनाय जाबाय आदा जोंहा सुकुर ख्रिस्टियान बे समावहाय गिबि ख्रिस्टानफोर दा बिसोरो माने टाइटेलाथ' बिसोरो ख्रिस्टानखाय ख्रिस्टानखौनो लादों आरो टाइटेलखौहाय बेनि उनाव जोंहा लेट गेरेब ख्रिस्टियान बेनि उनाव दोङो आदेब दैमारि धनि दैमारि जाख्रियास दैमारि आरो सासे आब्राहाम खाख्लारि बेहेखे बिथांमोनानो आरो दा टटेल जोंहा दिनैहालागै 119 जन 119 जन मानसिफ्रा थैनानै थांबाय बिसोर बे गिबि बेमोन आरो बिसोरनि माखासे आगानफोर जारिमिनफोर दङ आरो बिथांमोननि आगाननि गेजेरजोंनो बिथांमोननि फोथायनायनि गेजेरजोंनो दिनै बे 100 बोसोरिया बे सेलिब्रेसन प्रग्रामा मोजाङैनो मोजां जागासिनो दं आरो जाबोगासिनो दं आदसा दा बिथांमोनाथ' थैनानै थांबाबो बिथांमोनाथ' बावाखै जों बिथांमोनखौ दिनै बे गोसोखांदों आरो बिनियाव लाफादों बिथांमोननि मोनसे अबदान दं दा बिथांमोननि फोरबोखौ नाजावजेननायनि गेजेरजोंसो नैबे सेक्रेड हार्ट बे काथलिक गिर्जाया दा फैयै बेसेबां कय न'खर होनदोंमोनलाय 75 बिथांमोननि मोनसे गेदेर अबदान दं आदसा बिराद आदसा दा बेखौसो सोंनो लुबैदों बे सेक्रेड हार्ट बे हाग्रामारि बे काथलिक चार्चआ बबे डायसिसनि आरो बबे पारिसनि आन्दाराव गोग्लैयो बेखौ एसे बुंनो हागोन नामा दा जोंनि नैबेखौ बुंनो नायोब्ला जों नुगोन जोङो पारिस हिसाबै जों आम्बागाव पारिसनि आन्दाराव दङ बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि डिस्ट्रिक्ट आन्दार तेजपुर डायसिसनि आन्दाराव आम्बागाव पारिस आरो आम्बागाव पारिसनि आन्दाराव जों हाग्रामारि गिर्जा दाथ' जोङो मिथिनो मोनबाय अनजागाफोर तेजपुर डायसिसनि सिङाव थानाय आम्बागाव पारिसनियाव नैबे हाग्रामारि सेक्रेड हार्ट काथलिक चार्चआ दिनै गेदेर एसेन होनायजों आवगायबोदों दा जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं बिथांनाव सोंबावनो लुबैदों आदसा बे सेन्टेनारि एबा 100 बोसोरिया बे सेलिब्रेसन प्रग्रामाव बे हाबाफारिखौ खुंनायाव माबा सोरजिनि अननाय हेफाजाब एबा सोरनि बिसनाय आरो दिनै बे प्रग्रामाव साबसे बिशप साबसे फादारफोर फैनो हादों बेखौ एसे बुंनो हागोन नामा आरो माबायदि गोहोम गोग्लैदों बेखौ बे 100 बोसोरिया खुंथायाव गोबां मानसिफोरनि गोबां अननाय हेफाजाब बिनायखौ मोनदों नामा एसे बुंनो हागोन नामा आदाया थिखौनो सोंबावदों जोङो 5 बोसोरनि सिगां दिनैनिफ्राय लानानै जोङो 5 बोसोरनि सिगांनो जोङो बेखौ जोंना गामियाव सावरायनानै सानसे साननैनि नङा सानबा बोसोरसे बिदि नङा जों 5 बोसोरनि सिगां जोङो 2022 मायथाइयाव जों 100 बोसोर जुबिलि खुंगोन होननानै जों 5 बोसोरनि सिगां जोङो थिग खालायदोंमोन बेबायदिनो जोङो इसोरनाव जों गोबां बिदों आरो बे जुबिलिनि मुङावनो जोङो सानथाम नबेना लादों अक्ट'बरनि नैबे 2025 अक्ट'बरनि 17निफ्राय जों 19 अक्ट'बर जोङो सानथामनि जोङो सिस्टार आनेटनि दैदेननायाव जों रिट्रिट लादों बेनि उनाव जोङो नबेना खालामदों नबेना 9 दिन जों आर'ज लादों बे जुबिलिनि थाखायनो आरो जों पहिला सुक्रुबार होनना बुङोना प्रथमबार मासनि सुक्रुबार जोङो बिनि मिसाबलि जों बावहैदों बेनिफ्राय आरो जोङो खालामबावदों जोङो जोंनि गामिनि गेजेरफ्राव गावजों गाव बोराबलायनाय दङमोन
बा एसे बोराबलायनाय खुद्रिलायनाय बेजों नायलायनाय बिदि दंमोन जों बेखौबो गावजों गाव जोङो मिलायलायदों जों न'खर न'खर थांना जों निमाहा लालायदों जोंहा 100 बोसोरनि सिगां जों बयबो साफा जानांगोन मोजां जानांगोन गोसोफ्रा बिदि साननानै जों न'खर न'खर गावजों गाव जों खेमा लाज्लायदों जोङो बिज्लायदों खौसेथि इसोरनि बोर दं भाई बेखौ खालामदों बेनिफ्राय आरो जों नायदों गामियाव जोंहा माबाफोर समस्या दङ नामा जोङो नायबाय जोंहा खैथामान माने बाप्तिस्मा माने बहुत बोसोर मोनि माखासे कन्डिसननि थाखाय मोनि बेबायदि दङमोन जों बेफोरखौ बिशप आरो जोंनि पार्सनि फादारजों सावरायनानै जोङो बेफोरखौ सल्भ खालामनाय जादों आरो दा ओंखायनो जुबिलियाव जोंहा बहुद समस्या सुस्रांजादों सुस्रांजानानै जोङो बेखौ मावदों बेनिफ्राय गोजोनथाव बाथ्रायानो बेबाव दा जोंनियाव गासै दायो 3 फादार दङ ओमफ्राय सिस्टार 2 दङ बेनिफ्राय फैगोन बोसोराव 2027आव गुवाहाटी डायसिसनि आन्दाराव डायसिसियान कंग्रेगेसन बेनि आन्दाराव जोंनि गामिनिफ्रायनो आरो सासे फादार जाबावगोन सासे फादार जाबावगोन साबसे सिस्टारफोर दं आथिखालाव दा जोंनियावहाय एट प्रेजेन्ट जोंहा 3 दं बेनिफ्राय आरो सासे जाबावगोन ओमफ्राय आरो नैबे सिस्टार 2 दङ आरो बिदिनो सिस्टार जाबावगोन दंबाय नामा दङ आन्डार प्रसेस खिन्थु मा इसोरनि खोथा दा लिंहरनायाव दङ दा मा गाबोनहालागै मा जागोन जों बेखौ बुंनो हाया खिन्थु दिनैनि तारिखाव बिसोरमोनहा प्रसेसआव दङ आरो गोबां सिस्टार फादारफोरनि गेजेराव मोननो हादों बे हाग्रामारियाव जाय बै समाव न'खर बासल'मोन बेनि गेजेरजों बिराद सोमोनांथाव इसोरनि अननाया नायदों बेजों लोगोसे आरोबाव आं दा एसे जोबथाव सोंनोसै बे 100 बोसोरिया बे हाबाफारिखौ लानायाव गोबां मानसिफोरनि अननाय हेफाजाब माबाफोर मोनदोंना गामिनि गोजानसो लादों ना सोरबा अननायनि गेजेरजों अनसुंथाइफोर ना सोरबा सरकारनिफ्राय ना नोंसोरो गासैबो हावरिया मावरिया ज' जानानै गरफा गरनै दान होनानै बे प्रग्रामखौ लादों बेखौ एसे बुंनो हागोन नामा जोङो गामिया 75 फेमिलि दङ आरो जोंनियाव बेबायदि खोब बेहेखे साखरियालबो दङ बेनिफ्राय बिजनेसमेन दङ बेसिभागै जोंहा खेथियक दङ आरो खामिना जाग्रा हाजिरा मावोना दैलि बेफोर दङ दायो आदाया सोंदों बे जुबिलियाव माबायदि खुंखो जों खुंनाया गोबां जोंनि खाथि खाला मण्डलिफोर दङ जोंनि हमना ला जोंहा कलबारि जोंनि केथलिक मण्डलि मस्क'बारि केथलिक मण्डलि सरनापारा केथलिक मण्डलि सोरां हादर केथलिक मण्डलि निज हरसिङा केथलिक मण्डलि आरो गोबां बेबायदिनो जोंनि केथलिक मन्दिरफ्रा जोंखौ रांनि अनसुंथाइ होदों आरो खामानिफ्राव गोबां फैदों बिथांमोनानो संदों बिथांमोनानो माने रानना होदों रायजो राजा सिबिनायाव बिथांमोनानो खामानिखौ मावदों आरो दा बेबायदिनो जोङो बेखौ खुंफुंनायनि मुङाव जुबिलिनि मुङाव जोङो मोनसे ग्रट'बो बानायदों आदाया नायनो हागोन जोंहा मोनसे बिराद मोजां मोनसे जों ग्रट' बानायदों मादार मेरिनि बे मडेला हयथ' जोंनि आसामाव फ्राय जोंनियानो 2 नम्बर खोमा माने नैथि ग्रट' जागोन आरो खोब मोजां जोंहा बे ग्रट'नि लुफुंनाय मिस्ट्रियाबो जोंनि नङा आसामनि बे बाहेरनिफ्राय जों लाना फैदों बेबायदि आरो जोङो लुफुंदों आरो दान होनायाव जोंनिल' नङा आदाम माखासे जोंनि खाथि खाला बाप्टिस्टफोर दङ लुथार दङ सेनाय दङ आरो मा होनना बुंगोन बेखौ ओरैनो जों आलेलुया धोरोम होनना बुङो ना दिनै बिथांमोनाबो नन केथलिक ख्रिस्टियान दिनै बिथांमोनाबो जोंनो जथेस्थ' दान होफैदों गोबांथार दान होफैदों बे प्रग्रामनि थाखाय जोंहा प्रग्रामा 15 जानुवारि 16 जानुवारि 17 जानुवारि आरो दिनै 18 जानुवारि देवबार दिनै सानब्रै जों प्रग्राम लादों कन्टिनिउ जोंहा जानायाथ' मा बुंगोन आदा जोङो 15 तारिख नङा जों बिनि सिगांनिफ्रायनो जाबोदों सप्ताहिक जों जाबोदों बेनिफ्राय बेबायदिनो जोङो रायजो राजा जाय फैयो जोंनि गामिनि अनगायैबो जों बिसोरखौ जोङो बिदिनो सोंनानै हरनाय जादों आरो बेनो आरो बेनिफ्राय दा एसे जोंखौ मानो लुबैदों जोबथानायाव साबसे बे जायगायाव बिशपफोर फैदोंमोन बबेनि बिशप बेखौ एसे नोंथाङा एसे फोरमायना होनो हागोन नामा साबसे बिशपफ्रा बे जायगायाव गोथार बोलि बावनायाव फैदोंमोन सोरबा आरोबाव VIP आलासिफोरबो फैदोंमोन नामा बिथांमोनखौबो एसे फोरमायनो हागोन नामा हागोन जोंहा नैबे 15 जानुवारि 2026 जोंहा बेनिफ्राय 12टानिफ्राय जोंहा प्रग्राम जादों गिबियाव ओमफ्राय बे गिबियाव जोंहा मेइन गेट अपेनिं हिसाबै जोंहा जोंनि तेजपुर डायसिसनि एडमिनिस्ट्रेटर रेभारेन्ड फादार ख्रिस्ट'राज लाक्रा आरो आन्टनि स्वामी रौता पारिसनि पारिस प्रिस्ट बिथांमोना फैदोंमोन
15 तारिख खालि आरो बेबायदिनो जोंहा मोनसे बिराद गिदिर मा होनांगोन प्रसेसन एकारिस्टिक प्रसेसन जादों गोबां गोलाव जादों गारि लानानै गिदिंनायजों गोबां लामाजों गिदिंदों बिथिं ओइ आम्बागाव खाथिनि मा नाम होनलाय कसपारा ओरैहाय फुरासुरिनाय दङ सामताबारि बेलगुरि होननाय दङ आलिखा आरो सरनापारा बेबायदि गामि गिदिंनानै जोङो गिदिंदों आरो ओमफ्राय नेक्स्ट दिना जाहैबाय 16 हुक्रबार जायो हैदिनखालि जोङो फिरफिला दैखांनाय जादोंमोन आरो बे फिरफिला आरो मिसा सलायनो थाखाय बङाइगाव डायसिसनि जा थमास पल पिलिल बिशपआव बे फैदों बङाइगाव डायसिसनिफ्राय बियो फिरफिला दिखांदों आरो जोङो गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर होनायनि मुङाव जोङो मोनसे गुफुर फारायाव जोङो बिरहोदों 10ता फारायाव बेनि उनाव जोङो आरो जोंनि धोरोमा जोंनि जे जिसु ख्रिस्ट'नि बाक्यखौ जोङो प्रसार खालामनायनि मुङाव जोङो गेसनि बेलन जों बिरहोदों गेसनि बेलन दिनै बे बेलना एकदम बिथिं सोनाब खोला खनाखै बिरलांदों नाथाय जों बेहाय जोंनि बाइबेल कटेसन हरनानै जोङो फन नम्बरबो हरदोंमोन नाथाय बिथांमोना जोंनो कल बेक खालामफिनाखै दासिमहालागै आरो खिन्थु जों बेखौबो जोङो बेबायदि हगारनाय जादों बेनिफ्राय जोङो गोथैफोर दङ जायफोरा थैनानै थांबाय बिथांमोननिखौ गोसोखांनायनि मुङाव जों बिथांनो मोनसे रुंसारि खाम्फा बानायनानै जों बिबार बावदों जों बिथांमोननो केन्डेलजों लगायदों बेबायदि जोङो हुक्रबारै जों खामानिखौ मावदों बेनिफ्राय नेक्स्ट दिना 17 तारिख सनिबार 17 तारिख सनिबारखालि जोंनि गामिनिफ्राय जेसेबां हाबा जाना थांबाय गुबुनाव खायफा हिन्दु खायफा ख्रिस्टियान खायफा बिभिन्न धर्मआव जों बिसोरखौ जोङो लेंहरजोब्बाय बिसोरनि फेमिलिखौ जों लेंहरदों जोंनि गामिनिफ्राय दिनैसिम 104 104 जन थारमाने हाबा जाना थांबाय बेहाय हौवाफोरबो दङ गोरजिया थाहैनाय मा होनना बुङो बेबायदि आरो दा बिदिबो जों बिसोरखौ लेंहरजोब्बाय दा 104 बिथांमोना फेमिलि फैदों परेल बिसोरनि ओइ न'खर परेल जोंनियाव फैदों जों सनिबार बिथांमोनखौ लेंहरनानै जोङो मान बावदों हैदिना जोङो महामिलन दे हिसाबै जोङो मानिबाय बेनिफ्राय जोंनि खाथि खाला नन केथलिक ख्रिस्टियान बाप्टिस्ट गिर्जा बाप्टिस्ट सिबियारि गिर्जानि गोबां खाथि खालायाव दङ बिथांमोनखौ जों लेंहरदों जोंहा लुथारान चार्चनि जों लेंहरदों NLCनि जोङो लेंहरदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन धर्मनि मानसिफोर आरो जों बाथौआरि सिबियारि बिथांमोनखौबो जोङो लेंहरदों सनिबार बिथांमोनखौ लेंहरनानै जों बेयावहाय बेबायदिनो ज' जिरायनानै जों इसोरनि बाक्यखौ जों खोनासंदों जाहोदोना ओइ सराइबिल पारिस गसाइगाव बिनि पिटरवारि सराइबिल ओजों पिटरवारिया बिथाङा मिसाबुलि बावफैदों खोब मोजां मोनसे जोंनि गेजेराव सारमन होलांबाय बेनि गेजेराव जोंहा सिस्टार आनित रिट्रिट प्रिचार बेनोबो होनाय जादोंमोन आरो गामिनिनो सासे जेरबास दैमारि बिथांनोबो जोङो बेखौ होनाय जादों आरो हैदिनाबा खोब मोजां जादों मानसिफ्रा एप्रिसियेट खालामदों आरो दिनैनियावहाय जोङो नुबाय जोंहा दिनै जोंहा ग्रथ' इन'ग्रेसन दंमोन आरो मिसा दङमोन दा बेयावहाय जोङो गुवाहाटि डायसिसनि आर्च बिशप जन मुलासेरा बे फैदों आरो लोगोसे जोंहा तेजपुर डायसिसनि बिशप माइकेल आकाशुस्तप बिथाङा जोंनि गेजेरावहाय फैनानै बिथांमोना मोजां मिसा खालामदों आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां फादार सिस्टारबो फैदों ओमफ्राय बिनि उनावहाय बिसोर फैनानै बाहागो लाफैदों आरो जोंहा पलिटिकेलनि लिडार माखासे पलिटिकेल लिडार होननानै बुंनांगोन जोंहा जोंनि MLA उदालगुरि समस्तिनि MLA मानगोनां बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो दङमोन आरो लोगोसे BTCनि स्पिकार अनारेबल स्पिकार त्रिदिप दैमारि गबिन्द साराथ' एक्स डिपुटि चिफ जाबाय त्रिदिप साराथ' दायो स्पिकार जोंनि माबानि BTCनि बेबो दंफैयोमोन आरो बेबायदिनो गोबां गुबुन डिमोनेसननि दङ रेभारेन्डफोरबो दङमोन आरो बिथां सोरबा फोरोंगिरिफोर दङ सोरबा बिजनेसमेन दङ मोजां पास्टरफोरबो दङमोन बिथांमोनाबो बाहागो लादों आरो दा जों गोबां जों आखा खालायदों जानो मर देन 4,000 बारा दिनै गेदारिं जादों जोबोर हामबाय थाबाय अनदाइगाफोर दिनै जोंनि गेजेराव मान गोनां जाय फंबाय आलफ्रेड दैमारिया गोबांथार जोंनि गेजेराव मोजां बिबुंथि एबा जोंखौ मिथिहोनायनि गेजेरजों बे गावसोरनि बे हाग्रामारि एबा सेक्रेड हार्ट कैथलिक चार्च एबा बे गिर्जानि जाबोनाय जारिमिन आरो बे जारिमिनखौ 100 बोसोरिया इसोरखौ हामबाय होनायनि नैबे मोजांथार मेहेरगोनां ओंथि गोनां दिनैनि बे हाबाफारियाव बिथाङा बानजाय आफादनि सासे प्रेसिडेन्ट जानानै आरो बिथाङा पारिसनिबो एडभाइजार एबा बिथाङा
पारिश काउन्सिलनि बिथाङा सेक्रेटारिबो बिथाङा सासे मोजां गियानि आरो सासे मोजां क्वालिफाइड सासे इडुकेटेड आरो गियानि मानसि आरो बे गोबांथार बिथाङा इसोरनि बोसोन गियानफोरजों बे गोबां मानसिफोरखौ इसोरनि रायजोआव लाबोयो बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिना जोबोर आं बिथांखौ हामबायो बिथाङाबो जोबनायाव गासै बे चेनेलनि गेजेरजों नायग्राफोरखौबो आरो गासै फैग्राफोरखौबो खेबसे हामबाय हरनानै दिनै जोंनि बे जों मोगा मोगि लायनायखौ फोजोबनोसै हामबाय हरनानै हामबायसै आं गिबियावनो जोंहा बिथां दैमालु बर' नार्जारि आदा नोंथांखौ आं हाजासे हामबाय होनदों दिनै नोंथाङा जोंनो बेबायदि खाबुखौ होबाय आरो मानगोनां रायजो राजा जायफोर दिनै लाइभखौ नायगासिनो दङ बिथांमोनखौबो आङो नैबे हाग्रामारि गोथार मैखुननि गिर्जानि आफादगिरि आं मुस्रि आलफ्रेड दैमारि जानानै गामिनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावबाय आरो नोंथांमोननिसिम इसोरनि बारा जेब्लाबो थाफैथों आरो जोंनि गामियावबो बेबायदिनो नोंथांमोननि आर'जफोरा जेब्लाबो थाफायो आं बेखौ कामना खालायबाय आरो हामबायसै इसोरा नोंथांमोनखौ बयखौबो बोर होथोंसै सानैबो जों गोजोननाय लाबाय खुलुमबाय गोजोन्थों हामबायसै